खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो काजिरङा नेशनेल पार्कखौ 2 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होसिगोन बे खौरांखौ फोसावदों प्रिन्सिपाल चीफ कनजारभेटर अफ फरेस्ट एम.के. यादवा बिथाङा गुबुन बोसोराव नभेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय लानानै एप्रिल दाननि जोबथा सप्तासिम दावबायारिफोरनि थाखाय काजिरङा नेशनेल पार्कखौ बेखेवनानै होनाय जायोमोन नाथाय देग्लाय बोथोरनि बन्द खालामनायखौ सिगांनो फोजोबनानै 2 अक्ट'बरनिफ्रायनो दावबायारिफोरा बेरायनो हानाय बायदि काजिरङा नेशनेल पार्कखौ बेखेवनानै होनो थाखाय सिगांदों 2 अक्ट'बरनिफ्राय काजिरङा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जागोनबाबो 4 रेन्जनि मादाव 2 रेन्ज खौरां रेन्ज आरो बागुरि रेन्जआवल' दावबायारिफ्रा दावबायहैनो हागोन गुबुन 2 रेन्जखौ उननि समाव लासैनो दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों रिपर्टनि बायदिब्ला 2021-22 गेजेराव काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भआव 2,75,000निबो गोबां दावबायारिफोरा दावबायनो थाखाय फैदोंमोन जायनिफ्राय 6 कौटिनि गोबां रेभिनिउ कालेक्शन जादों होननानै फोरमायथिदों आरो बे बोसोराव बेनिफ्रायबो बांसिन दावबायारिफोरा फैगोन आरो बांसिन रेभिनिउ कालेक्शन खालामनो हागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों चिरां जिल्लानि बासुगावआव गिथावना सिखावनि उदखार दानख्लाब सुख्लाब खालामनानै रांजों लोगोसे न'आव थानाय गासैबो गहेनाखौ लुथिनानै लांदों दाखाथिया बे गिथावना जाथाया चिरां जिल्लानि बासुगावआव थानाय रांजास्रां गामिनि थागिबि दालिमि देबीनि न'खराव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला लुथिनाय जाथाया हरनि 2 रिंगासो समाव जादों न'खराव दालिमि देबीजों लोगोसे बिथांनि फिसाय मुकुल शर्मा आरो बिहाव बिखुनजो दंमोन दालिमि देबीया रेलाव साख्रि मावो आरो फिसाय मुकुल शर्माया सासे फोरोंगिरि सिखावफोरा दालिमि देबीनि बिहाव बिखुनजो थानाय खथाखौ बायजोनिफ्राय बन्द खालामनानै दोनदोंमोन आरो मुकुल शर्माखौबो खुन्थियायाव दुरुंजों खाथाबनानै दोनदोंमोन आरो सोदोब होयोब्लानो माबा मोनसे गाज्रि खामानि मावनायनि हुमखि होदोंमोन सिखावफोरा नाथाय मुकुल शर्मानि बिसि दालिमि देबीखौ खर'आव गाज्रियैनो दानख्लाब सुख्लाब खालामनानै गासैबो गहेनाजों लोगोसे रांखौ लुथिनानै लांदों दाखाथिफोरनि लुथिनायाव दाखाथिफोरखौ होबथानायनि थाखायनो दालिमि देबीखौ दाखाथिफोरा दानख्लाब सुख्लाब खालामदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे खाथिनि सुबुंफोरा सिखावनि दानख्लाबनायजों गोब्राबै जोखोम जानायलाय दालिमि देबीखौ दा बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं थांनानै थागोन ना थाया बेनि सायाव सन्देह दं होननानैबो दुखु फोरमायथिदों न'खरनिफोरा लुथिनाय जाथाय जानायनि सायाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला मुकुल शर्माखौ माबा मोनसे जानाय थाल मोननानै बिमा बिफाया बायजोआव ओंखारबोनो नागिरदोंमोन नाथाय दरजाया बायजोनिफ्राय मारिथेनायमोन जायनि थाखाय बिथांमोनहा खोरखिजों होज्रिख्रावहरनायाव खाथि खालानि सुबुंफोरा नुजाथिफैदों बेनि उनाव दालिमि देबीखौ थैजों सिग्लाबनाय थासारियाव हायाव गोग्लैनानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनो मोन्दोंमोन आरो मुकुल शर्माखौ खाबथाबनानै दोननाय थासारियाव नुनो मोन्दोंमोन जाथायखौ नुनाय लोगो लोगोनो पुलिस थानायाव खौरां हरनायाव पुलिसा नुजाथिफैदों आरो नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों जाथायनि सायाव गोख्रों संदाननानै सिखावखौ थाबैनो हमनो खोथा होदों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला लुथिग्राफोरा गासै 4मोन हा सिंनिफ्राय बोखांनो हादों लाख रां तेजपुरनि उरियामगुरियाव हा सिङाव फबनानै दोननाय 15 लाखनिबो गोबां रां बोखांनो हादों तेजपुर पुलिसा मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै उरियामगुरि आलिसिंगायाव थानाय आब्दुल करिमनि न'आव हरखाबै सिग्रोमदोंमोन तेजपुर पुलिसा जेराव आब्दुल करिमनि न'नि खटखटिनि सिङाव हा सिङाव फबनानै दोननाय 15 लाखनिबो गोबां रांखौ हा सिंनिफ्राय बोखांनो हादों तेजपुर पुलिसा मा खौरांनि सायाव बिथा खालामनानै आब्दुल करिमनि न'आव हरखाबै सिग्रोमदों बेनि सायाव दासिमबो रोखा फोरमायथिनानै होआखै बिटिसिनि सिङाव थानाय इउपि फरायसालिनि ग्रेड 4नि गासै 114 मावख'गिरिफोर आरो बिटिआरनि सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारिनि 23 पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो साख्रिनि बिथोनलाइ गथायदों बिटिसि सरकारा जेराव प्रमद बर' बिथांजों लोगोसे खाथिराम बर' इएम रेवरेवा नार्जिहारि उखिल मुसाहारि एमएलए जयन्त बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि फरायसालिफोराव आरोबाव 4th ग्रेड पस्टखौ क्रिएट खालामनानै बेनि सायाव आसाम सरकारनो एसआइउ होनानै 2 दाननि गेजेरावनो सुफुंनानै होगोन आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि मासियाबो गोबां लांदां जानानै दंबावो इलिजिबल केन्डिडेट गैयैनि थाखायनो सुफुंनो हायाखै बेनिखायनो 60 लांदां पस्टखौ सुफुंनो थाखाय थाबैनो इन्टारभिउ खुंनो थाखायबो बिथोन होनाय जादों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ
बेनि अनगायैबो 1999 मायथाइनि 302 फोरोंगिरिफोरनोबो एपइन्टमेन्ट होनाय जादों। आद्रा थानाय फोरोंगिरिफोरनोबो एपइन्टमेन्ट होनो थाखाय आसाम सोरखारनो SIU हरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेफोरनि अनगायैबो जायफोर फरायसालिफोराव फरायसाफोरा गोबां दङ नाथाय फोरोंगिरिया सासेल' दं आरो जायफोर फरायसालिफोराव फरायसाया खम नाथाय फोरोंगिरिया गोबां दं बेफोर फरायसालिफोरखौ सप्तासेनि गेजेरावनो रेसनेलाइजेसन खालामनो थाखाय बिथोन होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे जायफोर फोरोंगिरिफ्रा ट्रेन्सफार हरजागोन बिथांमोना जाहाथे ट्रेन्सफार लानानै फरायसालियाव जइन जाहैनानै गाव गावनि बिबानखौ मावो बेनि थाखायबो खावलायहरो नङाबा बेनि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो जायफोर फरायसालिफ्राव मिड डे मिल होआ बेनि सायावबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे सम जाबाबो फरायसालियाव सौहैयि आरो सम जानायनि सिगांनो गोनांथार जाहोन गैयालासे फरायसालिनिफ्राय थाङोबा बेनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा। सोलोंथाइ बिथिङाव राहा लानायनि अनगायैबो रंजानायनि थाखायबो इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि सिङाव बे बोसोराव गंबा सिनेमा हल आरो फैगौ बोसोराव गंबा सिनेमा हल गासै 60 सिनेमा हल लुनानै होनो थांखि लादों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। सासे आल्फा केडारजों लोगोसे हाथियार हमनो हादों रैखाथि हान्जाया। आसाम पुलिस आरो इन्डियान आर्मी रेड शिल्ड डिभिजननि जयपुर बेटेलियननि ट्रुप्स जथायै अपारेशन खालामनायाव आसामनि चराइदेव जिल्लानि सनारि ओनसोलनिफ्राय आल्फानि केडारजों लोगोसे 7.65 mm गंसे पिस्तल बेनि मेगजिन आरो गरथाम गोथां गुलि हमनो मोन्दों। जम्मु एन्ड काश्मीरावबो रैखाथि हान्जाया सासे उदखारिखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लानि बाटपरा गामियाव जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि उदखारिफोर थाखोमानायखौ खौरां मोननानै सिकिउरिटि फर्सआ अपारेशन खालामहैदोंमोन जेराव सिकिउरिटि फर्स आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बे गावलायलायनाय जाथायावनो जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि सासे उदखारिखौ गावथारनो हादों नाथाय सानै नोगोरारिफोरजों लोगोसे सासे जवाननि जोखोम जादों। बलिउडनि एक्टर जेक्लिन फार्नान्डिसआ 50,000 रांनि बन्डनि गेजेरजों इन्टारिम बेल मोननो हाबाय। 200 कोटि रांनि मानि लन्ड्रिं केस एबा 200 कोटि रांनि सायाव बेले-बेजे खालामनायनि केसआव गोग्लैनानै दङ जेक्लिन फार्नान्डिसआ। बे केसनि गुबै दायनिगिरि सुकेश चन्द्रशेखरआ जोबथेसालियाव दंहैखायो। गोजौ थाखोनि सुबुंफोरखौ थगायनानै 200 कोटि रां बेले-बेजे खालामनायनि हेंथायै सुकेश चन्द्रशेखरनि हेंथायै केस होनाय जादोंमोन। लोगोसे बे केसआव जेक्लिन फार्नान्डिसनिबो आखाइ दंफायो होननानै बिथांनि हेंथायैबो चार्जशीट फाइल खालामदोंमोन इडिआ। मानोना सुकेश चन्द्रशेखरआ जेक्लिन फार्नान्डिसनो 7 कोटि रांनिबो गोबां रांनि गहेनाफोर हरदोंमोन। गोबां बेसेन गोसानि गारिबो हरदोंमोन। लोगोसे जेक्लिन फार्नान्डिस आरो बिथांनि नखरनि सुबुंफोरनोबो बेग गाननाय जोमनाय बायदि बायदि बेसेन गोसा-गोसानि मुवा बेसादफोर बायनानै हरदोंमोन। बेनिखायनो बे मानि लन्ड्रिं केसआव जेक्लिन फार्नान्डिसनिबो आखाइ दंफायो होननानै बेनि हेंथायैबो केस खालामनाय जादोंमोन। दा बेनि सायाव दिल्लीनि पाटियाला हाउस कर्टआ 50,000 रांनि बन्डनि गेजेरजों इन्टारिम बेल होबाय जेक्लिन फार्नान्डिसनो। रिपर्टनि बायदिब्ला फिन 22 अक्ट'बराव हियारिं जाबावगोन। मासे अमा आरो गंसे मटरसाइकेलनि गेजेराव जाब्रबथाय जाथायजों अमाया जायगायावनो जिउ गोमादों। बेराफारसेथिं मटरसाइकेलाव गाखोनाय आइजोआबो गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया तामुलपुरनि मादारबारि गलबिल लोक्षि मन्दिर साखाथियाव जादों। पद्मानन्द हाई स्कुलनि फोरोंगिरि प्रमिला दासआ एखे फरायसालिनिनो कम्पिउटार फोरोंगिरि मृदुल दासजों जयैनो मटरसाइकेलाव गाखोबोफादोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसालियाव आनजाद जोबखांनायनि उनाव बिथांमोनहा गावनि न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो लामायाव अमा बारस'नानै होनायाव मटरसाइकेल सालायग्रा मृदुल दासआ गोख्रों ब्रेक हमनायाव मटरसाइकेलनिफ्राय प्रमिला दासआ गोग्लैदों जायजों बिथाङा थाल गैयै थासारि जादों। बेराफारसेथिं अमायाबो जायगायावनो जिउ गोमादों। जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो एम्बुलेन्सनो खौरां हरनानै फाहामथायनि थाखाय प्रमिला दासखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। हेलिकप्टार क्रेश जानायजों साद' आर्मि अफिसियेलनि जिउ खहा। पाकिस्ताननि गंसे मिलिटारि हेलिकप्टारा पाकिस्ताननि खोला-सोनाब ओनसोलाव क्रेश जादों जायजों साद'नि जिउ खहा जादों। पाकिस्ताननि बालुचिस्तान प्रभिन्सनि हारनाय ओनसोलाव फ्लाइं मिशन सोलिफुबाय थानाय समावनो हेलिकप्टारा क्रेश जादों जायनि थाखाय साद' आर्मि अफिसियेलनि जिउ खहा जानो गोनां जादों। साद'नि मादाव सानै पाइलटजों लोगोसे सानैया अफिसारफोरबोमोन। मा जाहोननि थाखाय हेलिकप्टारा हरखाबै क्रेश जादों बेनि सायाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ।
नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन जेरै टिभि साइकेल कुकार मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन मानासन्दा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों